Jaga to sa, omo to sudah bos kalbar orang khaima bayin ya sa, omo te kita to na bang orang jaga nang. Abang no, Boulder oile, side wall lagi. Orang box मी एका बागे रुकी तू चला Kamu sudah rasa. Jaga na. Ayan sa pamla dito yang mo tayo sa to. Okay na na. Busuk mi dara kita gaba. kotor khiming lagi ba Ini jaga mah to pai bile. जों तिनी गंखर कामिबो फाइकिया थानाय वाति वामानि मल्ल अ गंखर लामा अ बिलाइके हामयांखा कै तिनी सिंनाय पिका चिनि बरम गोनां एजुकेटिव इंजिनियर आरदिनि एकाकै ताय तिनी अर असिस्टेंट इंजिनियर तंगो ताय पारानि चिनचान बरम गोनां चेयरमैन तंगो ताय कामिनि बरो तंगो जों नाय लेखा म कयदिन बिसिंनो अ लामा उंनाय ताय अ कामिबो बिलाइके तुइ क्राइसिस तायके अ तुइबो काइसे मिनि डिप ट्यूबवेल दातिनो काइजांनाय अरो हांकाय अफ कामिनि बरनि दाबि हिंका हिंकाकाय अरो काइसा कटर तिउ अरो काइसा डिप ट्यूबवेल अरो माने काइ दिनानि बागै बरक साका अबबो जों ताबक दातिनो बंगरन कागज पत्र प्लांगे जों अबनबो दातिका बंग पाराव कटर वाटार सप्लाइ काइनानि बागै जों साइटकनाय हेकाकाय अमनो कारिबो जों रतनपुर बाजारनो तिनि बरम गोनां एजुकेटिभ इन्जिनियार ताय आ एलाकानि जत्त बरम गोनां दं तै जों नायलेखा अबो पेपार ब्लक कयदिन बिसिङन अबो बजाकसिने पुरा बाजार न नायसत खायै ताबुंनि आधुनिक जुगनि हायकायै लामा रंनो आ बाजार बिसिङन स्लामि रिजांनाय अबो तिनि गुरि नायलेखा एका खाखलाय अमते हायकाय न तुरुक तुरिखाय चिनि कामि बेसेर बासारनि जे पारारो मोजांखुन कामिनि बररा काहाम लामाते हिमै मानथुन अबो जों नायो तै काहाम बुयाहाय कारेन्ट ताय अरो लामा ताय अरो चिनि इंगनि सा खामनि बागैबो जों अरो पिएस सिमखा गाबोनि बागैनो अ गंखनि कामिनि लामानो दातिनो स्लामनाय चिनि बरम गोनां एजुकेटिभ इंजिनियर तिन साका अब सेंसन बाउंखा एकाय ताबो सुदु तिनि सिंनाय फेके साइ एका अब दातिनो काम सुरुंनाय अब अ डिप ट्यूबवेल मिनि डिप ट्यूबवेल दातिनो अ क्राइसिस न जों अबनो गाइडनानै बिदा साखि जों